Deh, sahabat. Sahabat, oh. Kali Maiki. Kali Maiki. Raju Nazari Zindabad. Zindabad, Zindabad. Nindul Bosumotari Zindabad. Zindabad, Zindabad, Zindabad. दिनैहाय 2 नम्बर बालिमारि हिसाबैहाय बिराद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोबा आलारि सोरांनिफ्राय जोंनो दिनैहाय रायजोफोरनि गेजेरावनो गाजा गोमजायैहाय ज' जालायनानैहाय बरायबाय। आलारि सोरांनि 2 लाख थाखा सिमखौ मोननानैहाय जोंनि गामिया बिराद गोजोननाय मोनदों। आरो दा जोङो माने जोंहा राजु कुमार नार्जारि सारनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि UPPL नि बिथांनि आखाइनिफ्राय जोङो नाजावनो मोनदों। ओंखायनो जोङो बिराद गोजोननाय मोनदों। आरो सिगां समावहाय जोङो बेफोरबायदि मोनाखै। आगोलनि सरकारावथ' बिदि खुनु माबायानो गैया, बिहैबाबो मोना, थांबाबो मोना, माने बिराद खस्थ'यैहाय सालायबोदों। ओंखायनो जोंना 2 नम्बर बालिमारिया गोदोसोना थानाय जादोंमोन गारजासालिया। बियो 1947 बावनो गायसनजानायमोन। ओमफ्राय दिनैनि दिनावहाय जोङो 2 लाख थाखा मोननानै बिराद गोजोननाय मोनदों। जोंनि बालिमारि बाथौ UPPL सरकारनिफ्राय मोननानै जोङो बिराद गोजोननाय मोनदों। रायजो राजाबो बिराद गोजोननाय मोनदों। दिनै मोसानाय दामनाय देनायजों जोङो बरायदों। उनावबो जोङो आसा खालामो जेनेबा नांगौ समावहाय जेनेबा सरकारा जोंखौ नायहरबावगोन। बालिमारि। दिनै नोंथांमोना बिटिआर सरकारनिफ्राय 2 लाख रांनि आलारि सोरांनिफ्राय चेक मोननानै माबायदि मोनदों गोसोआव? मोजां मोनबाय सार, गोसोआव मोजां मोनबाय। सिगां समाव बेफोरबायदि मोनफेरदोंना मोनफेराखैमोन? सिगाङावथ' बिदिथ' मोनाखै मोननाया। बेनो गिबि सान। औ। बेनिफ्राय सरकारनिसिम माबाफोर खावलायहरबावगोन? खावलायनायाथ' नांगौ जायोबा खावलायनाया जायो। दा जेनेबा जोंहा सार बे मन्दिरावहाय मेला मावबावनांगौ दङ खामानिफ्रा। दा बे हिसाबै नैबे 2 लाख आलारि बाथि अनसुंथाइखौ मोननानै गोसोआव जोबोर गोजोननाय मोनबाय आरो। नमस्कार। আজি আমাৰ গোসাইগাঁও হাবৰবিল মোড় হাইৰোড কালী মন্দিৰৰ এছিষ্টেণ্ট ছেক্ৰেটাৰী আজি আমাৰ মাজত উপস্থিত হৈছে আমাৰ বিটিআৰ দলৰ UPPL দলৰ ৰাজু কুমাৰ নাৰ্জাৰী জেনেৰেল ছেক্ৰেটাৰীয়ে। ছাৰক আমি অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ মাজত উপস্থিত অহাৰ কাৰণে। ছাৰে আমাক বহুত মূল্যৱান কথা কোৱাৰ পিছত আমাৰ মন্দিৰৰ নামত এখন 2 লাখ টকীয়া চেক দিছে, যাৰ কাৰণত আমি ছাৰক অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমাৰ কমিটিৰ তৰফৰ পৰা। আৰু আশা ৰাখিছোঁ আগন্তুক দিনত ছাৰে আমাৰ লগত থাকিব আৰু আমিও আছোঁ আৰু আগলৈকে থাকি যাম।